morning sonaफोर दिनै गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोना लाहरनाय थालायबाय नायलांदोलाय सोनाफोर मर्निं ब्लगखौ जागायनानै लालायबाय ओरैबादि खुवा खुदों स्कुल दं नालाय नै फुंनि ब्रेकफास्ट खालायनो थाखाय आलु भाजा एवगासिनो दं सोनाफोर आङो फिसाजोनो ओंखाम आलु भाजा जानोनो सिखाराखै दाबो दासो टाइमा 7:30 जानो नागिरदों फोजानोसै स्कुलावबो थांनांगौ नालाय आहा एसे दुगैनानै मानानै फ्रेस जानानै लाखांबाय एबार फिसाफोरखौ फोजानोसै तो नायलांदो सोनाफोर दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो देखायलांसैलाय आरोना अयथासार खुवा जेबो नुवा फुंनि आलारि बाथि फोजोंनानै लाखांबाय आंहा दुगैस्रां लोबस्रां जिखौबो बरनानै होखाबाय सान्दुं गैयाबाबो दा मालाय दुंबार माबाबाय थागोन बे होननानै थावखौबो गलिनायनि दोनदां आलु एवदों ओरै ओंखाम जानखांबाय गुदुं गुदुं सासेयासो सिखारो सासेखौ फोजाबा गुड मर्निं मामा सिखारबाय आंनि फिसाया सिखारबाय दे सिखारदो दे सोनाफोर गस्लाखौ बानानै लालायबाय नै ओंखारलायबाय दोनलांनानै फैसै सोनाफोर फिसाजोखौ दोनलांनानै आङो दिनै मंगलबार नालाय हनुमान मन्दिरावबो थांगोन आङो फिसाजोखौ दोनहैगोनसै ओरैबायदि खुवा ओंखारनोनो बाथावथाव खुवायानो जेबो नङानो बिराद खुवाखा फिसाजोखौ स्कुलाव दोननानै हनुमान मन्दिर सफैबाय आङो नै फुजा होना लागोनसै बेदर होना लाखांगबाय जोंहा डिस्टार्बथार बिब' फैफायाबाथाय बिराद डिस्टार्ब खालायो सनाया थांसैबो बाजार गिदिराव फैनानै नै माइब्रा लांनो नागिरदों माइब्रा लाफैलायबाय माइब्रा माइरं फिथा जानो माइरंखौ लाखांबाय माइब्राखौ एबार गुर लानो नागिरदों गुर न'आव फैबाय सनाफोर माइरंआ जि दामखा माइब्रा माइरंआ सोरथिं बेसेबां सेरनैजोंनो 150 थाखा लाथारबाय खमायथारा सिबिं लाबोबाय गुर लाबोबाय एसे ओमफ्राय नै मला लाबोदों टमेट' ओमफ्राय फिथाजों सा गुदुं गुदुं लोंसै आं ओमफ्राय नै हनुमान बाबानि मन्दिराव लांनाय लाड्डु बेनोसै सनाफोर खुवायानो दाबो खारा ओरैबायदि गुसु आरामनो फिथाजों सा लोंनानै लागोनसै जेबो जायाखै आं दाबो उदैया बिबाय गुर लाबोदों नै गुर एसेनो लाड्डुखौनो स्राय थरसे जाना लागोनसै हनुमान बाबानि नामाव गाइखेर साहा एसे फुदुंनानै लाबाय सनाफोर नै उसिलायनाय लाबाय साखौबो ओमफ्राय फिथा थाइसे लाबाय जाग्रोनोसै लोंग्रोनोसै र' ओमफ्राय आंनि फिसानि जोलैनि अबस्थाया नाय नै न'आवनो हाबाखै आरो मानसिया डाइरेक्ट बिब'खौ दोननानै फैबाय मन्दिरनिफ्राय फैबाय नै फैनानै मानसिया अबस्थायानो गैला बालाजोंसो मालाबा आं न' सिङाव हाबफैनानै बुस्थुफोरखौ दोनगौमानि गैला आरो मेंब्रां बालाजों दैखराव खारलांबाय ओइ गथ' बिराद गोबाव जाबायमोन फिथा जायैया गाइखेर साहा फिथा ओरैबायदि गोथाव जायोना सनाफोर लोंखांबाय सनाफोर ओमफ्राय नै आहा माइब्रालायनो अनला जानो माबा सोमदों माइरं गोरलै ओमफ्राय मुला बेदर खाना लायनोसै न'नि फुलकबि एसे ओमफ्रायो टमेट' एसे मुला एसे होनानै जानोसै मुलाखौ गुन्द्रु बानायनांगौ आहा अनला जानो अनला मुलाखौ गुन्द्रु बानायनानै दोननांगौ आहा मुला गुन्द्रु दरसेयानो थोबाय
फिसाजोआबो जाखाया अनलाखौ जायो बिदैखौ जागोन ओमफ्राय बे बेदर मुला बेदरखौ जाया बे दरसेल' खानसै अल बेदरा नै गाज्रि जालायलायनोसै नै मैगंखौ हानानै सुनानै लाखांबाय सनाफोर आङो अनलायाव आं मा होगोन मुला होबाय फुलकबि टमेट' थाइसे होबाय बान्दा कबि दरसे होबाय मा होनोमोनलाय अल बेदर दरसे होबाय आलु दरसे होबाय सनाफोर बेखौ एवना लागोनसै आं आरामनो गथायैनो होगोन बेखौबो एवबाय नै आङो आलु एवबाय नै मैगंखौ आङो एबार होबाय ने गोदौ होनोसै ओमफ्राय गोदौबाथाय अनलाखौ होनोसै माबाखौ माइरंखौ देनायखौ सनाफोर नै माइरंखौबो हरबाय आं माइरं उनना लानायखौबो गोदौगासिनो दं नै जबखौ बावनोसै मेरलानो बिमा फिसा सानैल' बेनबा सानावबो जालाय हरावबो जालाय जानोसै जोंना दिनै खारै होनायखाय गोजा नुबायना अनला खारि ग्लुब ग्लुब गोदौगासिनो अराव संबा गोथाव जाथारसिनो ना अराव संबा गोथावसिन जासिनो गेसनिया गोदौखौनो हानो नागिरा जा मोजां रुबाय अल माबायाबो फुलकबियाबो दसनाफोर मोनबाय नालाय खुना लाबाय नै एसे नै आलु लाबाय आलु भाजा एसे दहाय फुङाव फिसाजोनो जाहोहरनाय लाबाय एसे ओमफ्रायो अनला ओंख्रि सनाफोर जि जानो लुबैनानै दङमोन ओंखाम गोरलै जायैखायनो अनलाखौबो मोनजाथ'वाखैमोन नालाय ओमफ्राय दिनै लागावथारबाय आरोना सनाफोर आङो नै न जाम्बा न खामब्र'लायना गोथावथार बरिया गोथाव जाथारदों सनाफोर सोरबा रायखांदोंहाय दोन फुजाखौबो होखांबाय मानो बेदर जायाखै दाबो नायनो लुबैथारबाय होननानै आगैमोनखौ कमेन्टआव बुंहरगासिनो दं आबो मानो बेदर जायाखै नों होननानै आगैमोन आं दानो जाथ'वा बेदरखौ नायनो लुबैथारबाय आब' नोंनि बेदर जानायखौ होननानै बुंहरगासिनो दं आगै सनामोना आंनि बेदर जानायखौ दानो नुथ'नाय नङा आगैमोन एसे नेथ' देनां मालाबा जाबानो नुगोन आरोना सनाफोर आं दासान्दि बेदर जाथ'वा मिरामिसखौनो जाथ'गोन ओंखायनो मिरामिस जानायखौनो देखायबाय थाथ'गोन आरोना सनाफोर आलु